रायजो राजा नोंथांमोननि सुजुग सुबिदानि थाखायहाय गोदानै ओंखाम संग्रा बिहामजो केटारिं ग्रुप दाबावनाय जाहैबाय। स' लोगोफोर नोंथांमोना निसय नांगौब्ला कन्टेक्ट खालामनानैहाय लिंहरनो हागोन। माथो मोखां नायबावखो लोगोफोर, सोरबाफोर बिहामजो लायहांहां दङब्ला थाब लायदो, ओमफ्राय हाबा खालामनानै होदो। ओमफ्राय ओंखाम संग्रा केटारिं ग्रुप जिथुनाखि बिहामजो ग्रुप बेखौहाय कन्टेक्ट खालामहरदो। ओमफ्राय बेजों लोगोसे बेबायदिनो मिटिं दावथिं गोबांथार नांगौ जायोब्लाबो कन्टेक्ट खालामहरदो। बेबायदिनो बिहामजो लायहां दङब्ला थाब लायदो आरो फुरा बिथांमोनजोंहाय जगाजग खालामनानैहाय बिथांमोनखौ लिंहरनो हागोन आरोखि लोगोफोर। स' लोगोफोर बिथांमोना बबेनि मा डिस्ट्रिक्टनि बिथांमोनानो स्पष्ट बुंखादों। दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्ल'र खालामनानै देखायनो सानबाय। गोबाव खालामासिनो भिडिअखौ नायलांनो हागोन। दायो आङो मेन लकेसनाव मोनफैबाय। नै बे फिल्डआनो जादों जाहैबाय लावख्रिगुरि सानजारां फुटबल गेलेग्रा फोथार। दा आङो बेयावनो दंफैसै। ओमफ्राय बे गामिनिनो माखासे महिला आइजोफ्रा आंखौ बिसिम लिंहरनायलाय दा बे हिसाबैनो दंफैयो। दा आंजों लोगोसे सारियावनो दंजोबो। नै बिथांमोना मा उद्देश्य लानानै लिंहरदों। बड' एसके ब्लग चेनेल नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोयो। जोंनि बिथांखौ लिंहरनाय मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि खैला मैला बिसिगिसिनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनिफ्राय जों महिला आइजोफ्रा बेबायदिनो मोनसे गोदानै ग्रुप दानाय जादों। बे ग्रुपनि नामानो जाहैबाय बिहामजो ग्रुप। जोङो ओंखाम खुरनाय केटारिं ग्रुप दानाय जादों आरो गोदानै। बिनि थाखायनो जोङो बिथांखौ बेयाव लिंहरनाय जादों आरो बिथांनि चेनेलजों जोङो गुवारै मिथिहोनो थाखाय। जोङो बेबायदिनो महिला आइजोफोरा गोरों मावनो गोरों बेबायदिनो गोसो गुदुं मानसिफोरखौ जोङो सायख'लायनानै जोङो बेबायदिनो ग्रुपखौ दानाय जादों आरो नोंथांमोना हाबाफ्राव मिटिंफ्राव दावथिंफ्राव जिखुनु प्रग्रामावनो जाया मानो इनभाइट खालामब्लानो जोङो थांगोन। जोङो बेयाव कन्टेक्ट नाम्बारखौ होखानाय जागोन। ओमफ्राय खैजोनसो मेम्बार दं नोंसिनि बे? 30 जन दङ जोंनि बे ग्रुपआव मेम्बारफ्रा। 30 जन दङ ने? दा जेनेबा गोजान खाथि जेरावबो थांगोन जाहैबाय ना? सानजा एबा मोनाजा नोंथांमोननि रायलायलायनायनि गेजेरजों जाहैबाय ना? दा निस्सय खोनाबाय नोंथांमोना नैबे आब'मोना आंखौ बिसिम लिंहरनायनि मेन उद्देश्यखौहाय। दा बिथांमोना मोनसे ओंखाम खुरग्रा केटारिं ग्रुप दादों। निस्सय खोनाबाय। दा नोंथांमोननि सुबिदानि थाखाय दा बेबायदिनो गोबांथार बेबायदिनो हाबाफ्राव मिटिंफ्राव नांगौब्ला नैबे बिहामजो केटारिं ग्रुप बेखौहाय कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजों लिंहरनो हागोन। आङो कन्टेक्ट नाम्बारखौहाय गाहायाव होगासिनो दङ। नोंथांमोना कल खालामलायनायनि गेजेरजों, मानो होनना बुङोब्ला आथिखालनि गोबांथार मानसिफोरा बेफोरबायदि खामानि मावनो दांनोबो मोनलायला। दा बे हिसाबैनो नोंथांमोना खेबसेयैनो बेफोरबायदि ओंखाम खुरग्रा केटारिं ग्रुपखौहाय कन्टेक्ट खालामलायनानैहाय लिंहरोब्ला नोंथांमोननि मोजां जागोन। दा आङो बेखौ सानो। दा बेनिखायनो बिथांमोना बे ओनसोलनि माखासे महिला आइजोफ्रा मावनो दांनो एक्टिभ गोरों मानसिफ्रा बेफोरबायदि सानखांनानैहाय मोनसे ग्रुप दानाय जादों। जाहाथे बिथांमोननि बेबायदिनो गथ' फोरोंनाय एबा न'खर जालांनायावहाय माबा मोनसे बेबायदिनो हेफाजाब जालांनायफोरबायदि मोजाङैनो सानखांनानै बिथांमोना दादों। दा मोजांनि बाथ्रा। दा आङो बेखौनो खावलायगोन आंनि चेनेलनि दारैहाय बेबायदिनो गोबांथार नांगौ जायोब्ला ओंखाम खुरनायनि थाखाय दा बे बिहामजो ओंखाम खुरग्रा केटारिं ग्रुपखौहाय जगाजग लाहरनो हागोन।